प्रेस मिट होनायनि उद्देश्य जाहैबाय थांनाय 28 अक्ट'बर मोनाबिलि खालि बे कक्सागुरि होननायावहाय नामा मामोनलाय बेना नामा जिरेन्द्र नार्जारि होननाय बिथाङा बिजनेसमेन ओमफ्राय बिहा दाम्पार दङ ओमफ्राय बे दाम्पारजोंहाय बिथाङा अन्थाइ रोगादोंमोन जाहैदों अन्थाइ लाबोनाय समावहाय बे कक्सागुरि होननाय गामियावहाय माखासे मानसिफ्रा बिसोरखौहाय बेंथेनानै KLOनि नाम लानानै फैसा डिमान्ड खालामदोंमोन ओमफ्राय बै जोंना बिथाङा ड्राइभार प्लास बेजों थाफानाय जिरेन्द्र बिथांमोना मानो फैसा होनांगौ होननानै बुंदों आरोखि ओमफ्राय बिदि बुंनायावनो हयथ' थरखा-थरखिबो जानो हागौ नैबेवहाय माने बिसोरो सायख'नानैहाय ड्राइभारा बाङालि खिन्थु बाङालिखौ बुवाखै खिन्थु जोंनि बे बर' जिरेन्द्रखौल' बुथारनो होनना बुदोंमोन दा नैबे घटनाखौहाय जोङो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसामनिफ्राय जोबोद माने सोंखारियो आरो बेजों लोगोसे आसाम सरकार आरो BTR सरकारखौहाय जोङो डिमान्ड खालामो बिथांमोनखौ जायफ्रा बे खामानिखौ मावदों जायफ्रा बे जिरेन्द्र नार्जारिखौहाय बुदों बेबायदि अयथासार खालामदों बिसोरखौ हगारनो नाङा आयेन मथे बिसोरखौहाय गोब्राब सास्ति होनांगौ जाहाथे बे मोनसे एग्जाम्पल जाथों बिनि उनाव जेन बेबायदि बर'लेण्डआव बर'फोरखौ रावबो नासयनो हायै बिदि मोनसे एग्जाम्पल जाथों होननानैहाय जोङो कन्डेम खालामनायजों लोगोसे रिकुवेस्ट खालामनायजों लोगोसे आसाम सरकार आरो BTR सरकारखौहाय नैबेखौ जों डिमान्ड खालामदों जोंनिफ्राय ओमफ्राय मोनसेया जाहैबाय मोनसेया जाहैबाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ थांनाय 2012 सनावनो प्रदुप कुमार बरा होननाया PIL नं 78/2012 बेखौहाय केसखौ फाइल खालामदोंमोन गुवाहाटि हाइकर्टआव नाथाय बिथाङा आसामनि 6टा डिस्ट्रिक्टनि थाखायल' केस फाइल खालामदोंमोन बेवहाय जोङो 2015 सनावहाय बे केसआव हाबफानानैसो जोंनि बे बर'लेण्डआ हाबफादों लोगोसे माखासे 6टा डिस्ट्रिक्टआबो हाबफादों आरो ओमफ्राय बेवहाय टटेल जाहैदों प्रदुप कुमार बरा होनाय 6टा ओमफ्राय जों हाबफानायजों 10टा जाहैबाय ओमफ्राय टटेल 16टा डिस्ट्रिक्ट बे जादों ओमफ्राय दा बे केसखौ जों कन्टिनिउ खालामै 2019 सननि 9 डिसेम्बर खालि जों मोनसे इन्ट्रिम अर्डार मोननो हादोंमोन ओमफ्राय बे इन्ट्रिम अर्डार मथे खामानिया एसे आवगायबायमोनबो नाथाय जोङो बुंनांगोन माने बयबो बे समाव बुहुमावनो मोनसे लकडाउन जाना होदों बहाय एसे थाथ'नांदों ओमफ्राय बिनि उनावबो 2021-22आवबो जेलानाखि लकडाउना कर'ना जोबखाङो बे समावहाय जोङो बे केसखौनो मानो एफा गोबाव जाखो मानो जेबो मावाखै होननानै जों गुवाहाटि हाइकर्टआव PILथ' नङा कन्टेम्प्ट केस होनायनि थाखाय लाहार फाहार लादोंमोन नाथाय जोङो जेब्ला लाहार फाहार लायो जों मिथियो जे नुर महम्मद होननाय बिथाङा मरिगावनि बिथाङा मोनसे केसखौ होथेनानै दोनदों आरोखि माने बिथांमोना जोङो 47नि सिगांनिफ्रायनो बाव दङ जोंखौ माबोरै होखारनो हायो बेलबेलाव जोंहा थानायनिबो राइट दं बे हिसाबै बिसोर केसखौ होदों आरो खोथा नंगौ माने बे बेल ब्लकनि आयेन मथे 47नि सिगां नन ट्राइबेलफ्राबो बिसोरो थानो हायो दा बे आयेनखौ जों सनमान खालामनानैहाय आसाम सरकारखौहाय रिकुवेस्ट खालामगोन थाबैनो जोंनि बे केसखौहाय सल्भ खालामना होनांगौ फाइनाल भार्डिक्टखौ मोनहोनायावहाय हाइकर्टखौ हेफाजाब होनांगौ माने स्टेट गभर्नमेन्टआसो बेखौ हमथागासिनो दङ ओमफ्राय बे खामानिया जानानै फाइनाल भार्डिक्टनि उनाव इमिडियेट इभिक्सनखौ खालामनांगौ नाथाय फैनाय जायफोर 2019 अर्डार बे जिखुनु खामानि मावनांगौ नाथाय बेयो दिनैसिमबो मोगथां महर मोनाखै दा बेनि खेथ्रआव मोगथां महर मोननो थाखाय नोंथांमोना माबायदि खामानि मावनो थाखाय थांखि लादों दा आं बेखौ बुंखाबाय माने 2019 सननि बे अर्डारखौहाय 9 डिसेम्बरनि अर्डार बेवहाय लाहार फाहार लाहांदोंमोन लायाखै नङा आंनियाव दंजोबो डकुमेन्टसा माने प्रत्येक डिसिआनो एफिडेभिट होदोंमोन हाइकर्टआव बेफोर दंजोबो जोंनाव ओमफ्राय घटना जाहैबाय मार्चनिफ्रायनो 2020नि मार्चनिफ्रायनो
माबा जादों लकडाउन जादों बे पेन्डामिकनि थाखाय कर'ना कभिडनि थाखाय नैबो थाबथानानै थादों ओमफ्राय बिनि उनावहाय बे कभिड जोबखांनायनि उनावहाय माखासे जायगायाव बिसोर नटिस हरदोंमोन सरकारनि सायाव जोंहा फोथायनाय गैया खिन्थु जोंहा फुललि जों कर्टनि सायाव फोथायनाय दं आरो सरकारा कर्टनिफ्राय देरसिन नङा जाफुङैनि माबानो गैया जुदि मोनसे NRC बादिखौ हाइकर्टआव सुप्रिम कर्टआव थांनानै बिसोरो मावहोनो हादोंब्ला जाय बुस्थुआ असम्भब बेखौ मावहोनो हादोंब्ला आरो जोंनालाय बे दंखायो 1886 नि आसाम रेन्ट एन्ड रेगुलेटिं एक्ट चेप्टार 10 मथे बेखौ मावथारनांगोन मावालागौआ सरकारा जुदि बे खामानिखौ नोंथांनि जाबिखौ मावफुङाबा मा राहा लागोन बेखौ जोङो लिगेल हिसाबै जों मावग्रा जोङो दाख्लैबो बिसोर मावैखाय जोङो कन्टेम्पनि थाखाय रेडि जानानै थांदों दा माने फाइनाल भार्डिक्ट मोनैखाय जों कन्टेम्पखौ होथ'नो हायाखै जों रेडि दा माने स्टेप बाय स्टेप जों थांगोन ओमफ्राय हाइकर्टआवहाय जुदि खामानिया बिसोर अर्डार मोनखांनानैबो खामानिखौ बिसोर मावाबा जों सुप्रिम कर्टआव थांगोन नोंथांमोना बे खोथाखौ बुंदों बावैसो सान सिगांबो एबसुआ बिनि रिलि खालामदों आरो बनसुजों बड'लेण्ड जनजाति समिति बिसोरबो धरना होदोंमोन दा नोंथांमोननि थांखिया एखेयानो दा जयै खामानि मावनायनि मोनसे सम्भाबना दं नामा सावरायलायदों माने ओरैनोथ' जोंनिया बिदि खालामनाया मोजां माने जोङो बयबो जा हायो दल संगठनफ्रा खालि बे जोंनि बर'निल' नङा जोङो माने बे इउनाइटेड ट्राइबेल नेसन आसामा 35टा जातिनि मोनसे कमन प्लेटफर्म प्लेन्स आरो हिल्सनि दा जोङो खालि बर'फोरल' नङा जोङो गासै 35टा जातियानो बेखौहाय लासै लासै जोङो खालि बे माबाखौल' नेदों फाइनाल भार्डिक्टखौल' अब्लानो जों अल आसाम धरना होगोन बा धरना होनायजों लोगोसे जोङो प्रेसारखौ होगोन गभर्नमेन्टनो दा जोङो माने आसल नांग्राया जों नालाय जोंल' मिथियो डिटेल्सखौहाय बेनिखायनो जों दिनैसिम बांद्राय मिडियायाव फैयाखै बा बेबायदि धरना कार्जकर्सिखौ लायाखै जोङो लिगेलि मावगासिनो दं आरो नोंथांमोननि बायदिब्ला एक्सन खालामनांगौ जायफ्रा दखल खालामनो थादों बे उफाय गैया बेखौ खालामनांगोन नङाब्ला गैला जों जायनि फलाव दिनैहाय जों माइन'रिटि जोंनि जायगायावहाय जायनि फलाव गुबुन हारिया जोंखौ बुङो 70-30 बहायबो बुंबावो बिसोरो डिभाइड बिटिआर बिटिसि 50-50 30-70 बिदिनो सम सम स्ल'गानबो जों नुदों दा बेखौनो उननि समाव माबायदि गोहोम खोलैगोन ट्राइबेलफोरनि सायाव ट्राइबेलफोरनि सायाव जों गैला जोंनि अस्ट्रटियानो जोबगोन अलरेडि जोङो जोंनि बे नर्थ इस्टनि मानसिया जोङो सानो माने खालि बे इंराज ब्रिटिशफ्राल' जोङो कलनाइज खालामनानै गालांदों नङा बेल' नङा बिसोर थांखानाय रासिन कलनाइज जादों नर्थ इस्ट इण्डिया 1826 आफ्टार ट्रिटि अफ यान्डाबु बिनि उनावसो बे नर्थ इस्ट इण्डियाजों मार्च जादों ब्रिटिशफोर जेला फैदों आरो दिनै बे ब्रिटिशफोरजों जाया फैफादों बिसोरनो जोंखौ राज खालामगासिनो दं ब्रिटिशजों जायफ्रा फैफादों बिसोरनो दिनै एसटि स्टेटास होनो नागिरदों बेखौ जों मालाबा गनाया थागिबिया जोंसो बर'फ्रासो दा जोङो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसना बे बुस्थुखौहाय जोङो इन्टारनेसनेल लेभेलावबो लांबाय ओमफ्राय बे इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसामा इउएनअनि मोनसे ब्रान्च इन्टारनेसनेल लेन्ड क'लिसन होननायाव जों पार्टनार संगठन जाबाय बेखौ बावैसोनो जोङो हयथ' फाइनाल जेला जाजोब जों माने बे बुस्थुखौ प्रेसमेन्ट खालामगोन आरो सिसुथु हामनाय आसामनि ट्राइबेल मोनसे आफादा बिनि सायाव गोख्रों खामानि मावबाय थायो दा नोंथांमोना नि थांखि आरो इसुआ मोनसेयानो माबायदि ज' जानानै खामानि मावनांगौ होननानै जोंथ' सब समय रेडि बयजोंबो ज' जानानै खामानि मावनो जोङो अलरेडि सिसुथुआ जोंहाय बै समाव बे प्रमद जोंनि CM लरेन्स बिसोरनोमोन सिसुथुआनि दैदेननायखौ बिसोरनो दैदेनदोंमोन बिसोरनो बानायदों सिसुथुआखौ ओमफ्राय बिसोरनि नेतृत्वआव जोङो दिल्लीयाव थांदों 6 जन गोष्ठीनो ST होनाङा होननानै धरना हैदों ओमफ्राय ओरैहाय जोंना सनापुराव जों थांदों ओमफ्राय फार्स्ट टक बै समाव जे मोनसे ओंखारदोंमोन STO होनलायनाय नोंथांमोना गोसोआव दंना गैया नैबे प्रथम जे टक बहाय जोंबो दंमोन इउटिउबनिफ्रायबो जों दंमोन ओमफ्राय बे सिसुथुआ दंमोन आरो ट्राइबेल जेसेबां संगठन दंमोन जों जयै बे समाव बिनि चेयारमेना बे जोंनि दानि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा जों बय दंमोन आरो